लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेनसे बरायहरनाय थाबावबाय बेसेबा गोबावनि उनावसो दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय आं लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां दिनैनि बे भिडिअआनो जागोन दिनैहाय महामाया मन्दिरावहाय फुजा हैनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो आंजों दङ आंनि लोगो दिक्सा आरो बिनि बिमा मादै दानो जोङो रेडि जाखाजोब्बाय ओंखारलांनांसिगौ लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आं मादैखौ भिडिअ लाहरलायबाय ओमफ्राय खोमसिसो जाबाय ने साना खोमसि जाबाय नोंखौ भिडिअ लाहरदोंमोन आङो दे फिदिंदो थाबनो सानजौथारसैसो थांनोसै ओंखारबाय जोङो नै रेडि जाबाय लोगोफोर दिक्सा ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय था आंनि भिडिअखौ ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर जोबजासिम नायलांदे आयौ सान्दुङानो गोसाथार थांसै आरो सासे मानसि फैबावनांगौ दं फैद' जल्दि थांदो आंसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय नोंसो थांनो नांबाय लोगोफोर नै ओंखारबोबाय जोङो सुरु खालामबाय आरो थांनायखौ नाहरदेसै आदै ओमफ्रायनो जोंहा मादैजों आंजों मादैया सालायगासिनो बबेथिं नै लोगोफोर लामा जिं जिं बिफांफ्रा सोमखोर गोथां जाजोब्बाय आरो जा मोजां मोनो आरोना अबेबा थांनायाव लामायाव बिदि गोथां मोजां नेचारेल भिउ नुलांबा जा मोजां मोनो आरो लोगोफोर नायलाय बैसागु जानोसैखाय गोथां गोदान बिलाइ जाजोब्बाय नै लोगोफोर थाब सहैद'यैनि जोंहा गारि सिङाव एसे इन्ट्रेस्ट लाबाय आरोना गान दामदोंमोन ओरैनो सिरि थाबाय थाबा बरिं जायोना ओंखायनो एसे गोजान जायो आरोना लोगोफोर महामाया क'क्राझारनिफ्राय धुबुरी साइडजोंसो नालाय नै लोगोफोर बांगालबारि मोनफैबाय मोनहां जानोसै आरोना लोगोफोर बांद्राय गोजान गैला ओरैनो 1 घन्टा बा 1.5 घन्टासोल'सै लामाफ्राबो गाज्रि गैया आरो मोजां जोब लोगोफोर ओमफ्राय नै भिउआ हाजो फिसामोन बैयो दा नै न' लुजोब्बाय गोदो जेबो गैयामोन मोजां नुहुरलायोमोन आरोना बेखौ बे हाजोखौ फिसानो दा नै बायदिसिना गार्डेन जाजोब्बाय नै जोंना मादैया मेंबायनो सालायथ'वासै चेन्ज जाबाय ड्राइभारा नै माइ गायजोब्बाय लोगोफोर बिसिनिथिं जोंनाव गैया दा खम फाइनालि नै लोगोफोर सौफैबाय जायगायाव जोङो मन्दिराव सौफैबाय आरोना आंनासो रायलायनाया जागुलायासै आरो सौफैबाय लोगोफोर नै जों दा फुजा हैनो थांसिगोन फुजाया खरसा माखासे लाबोखादों ओमफ्राय माखासे नैबेहाय बायगोन आरोना लोगोफोर आङो सिगाङावबो बे महामाया मन्दिरखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव देखायखांबायमोन ओमफ्राय बै दिनखालि आं फुजा होलांनाय जायाखै दस्रा मोनसे खामानियाव फैदोंमोन जोङो ओरैनो खाथिखाय हाबफैदोंसोमोन आरोना महामाया मन्दिराव बेरायनानै थांदों ओमफ्राय नै आं दा फुजा होफैदों नालाय आं बेखौ देखायफिननोसै नोंथांमोननो फाइनालि फुजा हैनोसै आथिं सुखांबाय
लोगोफोरनो बिमा महामायाया खाथिथारावहाय थांहोनानै मन्दिर सिङाव हाबहोनानै खुलुमहोआना आरो लोगोफोर रावखौबो दरखंनिफ्रायहाय बयबो नै खुलुमो आरोना लाइन थानानै मुथि सेरथाराव खाथिथाराव थांहोआ लोगोफोर बैसागुआवहाय बांसिन मानसिफ्रा फैयो आरोना बेहाय बोसोर गोदानाव ओमफ्राय नै थेवबो दाबो मानसिया बिहिर आरोना बैसागु जाथ'वाखै जाहां जाबाय थेवबो बिहिर बैसागुआव बांसिन जायो आरोना आरो मेलाबो गिदिर जागुलायो नोंथांमोनहाबो फैनो हागोन लोगोफोर मोजां सालाफ्रा सिख'नायाव देनजार बिसोरो दुस्थ'फोर ओइ ओइ नालाय लानो मेंजोब्बाय गाखोन मेंनायानो जाला अन्थाव नै हाला मेंथारबाय माखासेया थांगोरबाय मालाय जों हगारनानै एगजाम होना गोजौआव थांथारगोन आरोना जों फुजा होखांजोब्बाय लोगोफोर महामायानिखौ नै गोजौआव हाजो गोजौनि भिउआ लोगोफोर नायलाय गोथां जाजोब्बाय आरो बिफांनि बिलाइफ्रा खिलिजोब्बाय नै फुजा होखांना बयबो जिरायनानै थायो मेङोना हाजो गाखोनायाव थाइबें जानो नागिरदों थान्दा जानायनि एसे लोगोफोर फुजा होनाया जोब्बाय ओमफ्राय जों दा स्टेन कार्डआव थांसिगोन बाबा हनुमानखौ खुलुमहैनो नायलांबाय था ओंखारलांसै नै गाहायाव गोजौसिम खुलुमफैखांबाय आरोना नै ओंखारलांसिगोन आयै मेंग्लिजोब्बाय बाफिनबाय गाखोबा गाखोनानै दै थांसै आरोना लोगोफोर ओंखाम उखैबाय जाहैसै फुजाया जोबस्रांजोब्बाय ओंखारलांफिनसै जोङो सान्दुंबो गोसाथारलै नोगोर मांखि दंखायो आरोना लोगोफोर नै लोगोफोर स्टेन कार्ड मोनफैबाय बाबा हनुमानखौ नायना आयु नै प्रसाद जासिनाया लोगोफोर नायना आयु ओमफ्राय जों प्रसादखौनो लाला खमथार मानसिया बोथोर जाथ'वाखैना बैसागावसो बांसिन फैयो दा एसे खम बाबा हनुमाना नै लोगोफोर बे जिबौआ गोलावथारना ओमफ्राय लोगोफोर हाबलांजायो सिंजों मोदाय दं बेहायबो मन्दिर सिङाव ओमफ्राय नै लोगोफोर खुलुमखांजोबनानै फुजा होखांजोबनानै एसे फट' लालायबाय नै फैबाय जेखन एसेसो फट' लाखानांगोन ना लोगोफोर बेलाय नेमखा थालाजोबसोथ' बैसागावसो खुलियोदां थालासोना
थालासेनो अबेबा अबेबा अपेन नङा मन्दिरा बैसागआवसो जागोन। नै लोगोफोर जों ओंखारबोफिनबाय थांनोसै ओंखाम जाहैनोसै हटेलाव। नै बायदिसिना बायनो हायो आरोना बेहाय सना हिराफोर मालाफोर नै फानलाबायदों। ओंखाम जानोसै उखैब्रेबाय। थांनो मोनसिगोन न'आव। आइदे लोगोफोर नै जों क'क्राझार सफैफिनबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबहैनोसै लोगोफोर जाय जाय नायनानै मोजां मोनदों कमेन्ट हरदो लाइक खालामना होदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै बयबो बिदिब्ला लोगोफोर बाय बाय।